खुलुमखा आनी त्रिपुरानि जत ताखुक बुखुक आनी किचिं मारे और आनी सोशल मीडिया नि जरा आनी फॉलोअर्स जतनो सारिक गाहाम चिनी भारतनि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी मिया पूरा देशवासिनि बागै कैसा कबमुं साखलायखा अबंखा 22 तारिख मार्च मास जों फुंनि 7टानिसिमि हरनि 9टा जरा जों केबो नगनि फातर थागिया पूरा देश आसालो जनता कर्फ्यू नि बचिनि बागै कोई मुंदुखा जों आबनो अबिसिंनो नखा सोशल मीडिया থেকে শুরু খাই যত জায়গানো पूरा देश चिनी प्रधानमंत्री नि जे कोई मुंबई जों जत सोशल मीडिया रगो वीडियो विभिन्न भाबे फोटो पोस्ट खेमनि बिसिंदै पूरा देश चिनी प्रधानमंत्री ना सपोर्ट खालाया अबंखा जे कोरोना भाइरास तबो सारा पृथ्वी उनो जों जेभाबे किरिलाई दङो आबनि सम्पर्के चिनी बरगनो सतर्क एवं साबधान उनानि बागै बिनि जे कोइमो आं खाखायो आनी त्रिपुरा तथा आनी पूर्व त्रिपुरा नि जरा बररक चिनी देशनि प्रधानमंत्री नि कोइमुनो जत मानि बो सामान्य मते जों नांगमानि सामुं जों जतनो यागरम आबुखेनाय रमनाय एवं कोरोना जे भाइरास आबुनि प्रभाव থেকে जों निजेरानो मुक्त तनारि जतनो चेष्टा खालायनाय जों साइमानो जे देश अमाहाय একটা পরিস্থিতি दंफोरो যদি देशनि जत बरक जों थानसांगै लड़ाई खेखेंके जों अरुपनि जेमन जों निजेरानो बासि माननाय तेमनि जों चिनि जे अन्यान्य जे देश থেকে যেভাবে जों नुखा कोरोना भाइरास बाय आक्रांत गई विभिन्न क्षतियों माने आबनि जों सागनो बासिरि माने तो आं खाखायो जे चिनि देशनि एवं आनी हास्तिनि त्रिपुरानि विशेष खालाय जों जत थानसंगै सामुं तांखायके जों कोरोना भाइरास नि जे आक्रमण आबनि यागनि जों मुक्त नाय तो आबनि बगैना आं सानना नायो जे कोरोना हारेगा देश जीतेगा।